हाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि YouTube चेनेलनि गेजेरजों बरायबाय। आङो दिनैहाय गोबाव समनि उनाव नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। मानोना न'खराव माखासे प्रब्लेम जानायनि थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायाखैमोन। मानोना दा संसाराव सोलिबाय थानाय COVID-19आ जोंनि बाबानाव पजिटिभ मोननाय जादोंमोन। बिनि अनगायैबो न'खराव गासिबो लोमजादोंमोन, आंबो लोमजादोंमोन। बिनि थाखाय आं भिडिअ खालामनो हायाखैमोन। दिनैनि भिडिअआ जादों थास' बिबारजों अमा बेदर गोरान संनाय। आं दा न'नि बारियाव थास' बिबार खानो फैदों। दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव संनाय फार्स्ट गोदान भिडिअ लानानै फैनो नागिरदों। बेनि थाखाय माखासे खेबनायफ्रा इसिबां मानि आइडिया एक्सपिरियेन्स जाथ'वाखै। बिनि थाखाय आं निमाहा बिबाय। जायफोर बिथांमोनहा नायनो गोसो दं फारियै नायलांबाय थाबानो जाबाय। आं दा थास' बिबार खानोसै। दाना बिदिब्ला जागायनोसै। नै दानिया अलरेडि थास'जों लोगोसे मैथाबो खानानै लाबोफाखाबाय। नै अलरेडि बेखौ सायखांनानै लाबाय। संनो थाखाय रेडि जाबाय दा। थास' बिबार सुनानै लाबोखाबाय नै मैगंखौ। थास' बिबारजों लोगोसे अमा बेदरजों संगोन। दाना संनायनि सिगां बानलु मस्ला देग्रोनोसै। जिरा होखाबाय बाहाय। मस्लाखौ देग्रोनानै लानोसै दानिया। मस्ला जिरा होदों, सामब्राम गुफुर, बानलु खेबसेनो देनोसै आं। मस्लाया गेब्लेबाय। मस्ला, बानलु, सामब्राम गुफुर। दानिया थाव सेरहरनोसै। अरदाबाव संगोन। साराया दुंबाय दा बाहाय थाव हरनोसै। थाव होबाय। थावा दुंबाय सामब्राम होसै दाना। अमा बेदरखौ होसनसै। अमा बेदर गोरानानो बियो रानफुला मैयाहाय लाबोदों। इसिबां मानि गोरान जायाखै, रानफुला। दसे खोबसै बेखौ। एबार संख्रि होनोसै। हालदैबो होखानोसै। मस्लाखौ एसे होबाय। बानलु एरथ'ला बेखौ दसे खोबनानै दोनग्रोनोसै।
नै दानिया बेरहांबाय खामफ्राम खामफ्राम जाबाय एबार थास' बिबारखौ होसनसै अमा बेदरखौ एवथ्रमनानै खांनानैबो दोननानै थास'खौ एक्सट्रा संफिनजायो बाट आं अमा बेदरखौ एवथ्रमनानै खामफ्राम होनानै थास'खौ होसनबाय एसे बेलथायनानै होनोसैलाय आं हारसिङैनो रबलांसिगोन बियो गेब्लेलांखायो अराबो डेन्जार हिट जोंगासिनो नै दाना अलरेडि हारसिंनो रबलांखाबाय आंनो संनाया एसे आलगा रोखोमनि बेयाव दै होआलासिनो मैथा होग्रोबावनोसै आं मैथा होनानै गेब्लेलायबाय नै गेब्लेबाय दानिया दै गुदुं हरनोसै दहाय देनाय थौसियाव माखासे थानाय आग्लायबाय बेखौ मलहायना हरबाय एसे होबावनोसै दैखौ बेखौ मोजां एबार थिगसे रुइहोग्रोनोसै नै दानिया मोनबायानो दै होनानै खोबनानै गोबाव दोनहाबनानै दैया रानजोब्बाय दै होनानै बिदि खोबहाबनानै दोनबासो आराम जानाय मोनो आं एरला एरलि गैया बारा गेब्लेखाबाय नै जाबाय खांनोसैबो बेखौ साखिथ'वाखै अदाबा नै आं बानायनाय बिराद सलिड जाखादों